লংট্রাই ভ্যালি দলাই ত্রিপুরা মনোয়ার ডেভেলপ বাই খবজাক 48 করম সরানি বিसिं थको तैसा हातिनि सिमि लंट्राय आरो थांमानि लामा कचारो वाखिराय आमचायो बेलायखेनो लामा हामियानि जोंजाल कचाजाक टंको कसं टंनाय लुपुरो मानेकनि जुग खिबिबो हिरानि जुग तबै फायगा तिप्रा सारंनि कपालनि बिरमान्दा काताय जांनो होनाय हायपानो ताकफानो काताय जागियाखौ तिप्रा सारंनि कपालनि बिरमा 10 बছর सुखांनि सिमि अ लामा आतैहाय कन्डिसन ताकफानो कायसाफानो फायबो नायफैयाखौ नायनायदि नरचिनि मांफ्लेनि बिसिंगो আমি देमसरा गाव सबागो माने कय परिबार बा कय फेमिलि रक दंना अ लामाते जे यां थानाय प्राय लंतार हइते जों देमसरा पन्टनो देमसरा प्राय 1000 फेमिलि दङ जोंनि बटला दङ 680 परिबार बटला दङ प्राय 1000 दंनाय गेजा चन्द्र स्कुल हइते लंताराय साखामिया रक बा डिलिभारि एंना रक थानाय नेनायखौ अ लामाते निमा थाङोना मबतनि मा थाङो असुबिदा जाफले हर साल थानायावनो बेखौफले लामा रक अमहाय अवस्था कय बছर रक खोना प्राय 10 बছর चलेखा सानाम जायगा ना ताक सालाम जायगा अ लामाते बायांगो थां अब वाइसे डाइरेक्ट दुमुसरा मन खामनो गाड़ी गुरा पाइखा असुबिदा पाइमेया गाड़ी फुंसाला पियागो आइ तंला जाफाता जोंबा कोनो अफिसियेल नि बा एमडीसी एमएलआर कोनो बिजि रक खायफेका खायफेयाखौ जे ओ एडिस मानमानबो बिजि खायफेयाखौ ता